हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनै फेसबुकनि सायावनो आरो गोदान भिडिअ मोनसे लानानै फैबावबाय दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट बेनो जाहैबाय जोङो फेसबुकखौ सिकिउर माबोरैहाय खालामनांगौ गोबाङानो दिनैनि दिनाव गिदिर फेसबुक फलोवार्स गोनांफोरखौ माने टारगेट खालामगासिनो जे हेक खालामनो थाखाय आरो गोबांखौनो खालामगासिनो दङ नोंथांखौबो सानसे समाव हेक खालामगोन जानो हागौ बिनिफ्राय जों बोरै बासिनो बे खामानिखौ नोंथाङा जुदि मावनानै लायाखैबा दिनैनो मावनानै लादो आं बे भिडिअनि गेजेरजों खिन्थागासिनो नोंथाङा मा खालामनांगौ जेरावनोखि रावबो हेकार्सफ्रा नोंनि फेसबुकखौ हेक खालामनो हानाय नङा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो बे भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट लोगो बयनिबो थाखाय मानो होनबा इन फिउचार नोंनि एकाउन्टखौबो हेक खालामगोन जानो हागौ बिनि थाखायनो बे खामानिखौ नोंथाङा मावनानै लाखा दिनैनो अब्ला आं बेयाव फेसबुकखौ ओपन खालामबाय ओपन खालामनानै नोंथाङा नैबे गोजौनि कर्नार नोंथांनि प्रफाइल लग'आव क्लिक खालामदो बेयाव सेटिंनि अपसन फैदों बिनि गाहायाव नोंथाङा मोनगोन नैबेयाव प्राइभेसि सेन्टार बे प्राइभेसि सेन्टाराव नोंथाङा क्लिक खालामदो क्लिक खालामनानै नोंथाङा गाहायाव दङ रिभिउ सेटिं बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा आरो बिनि गाहायाव दङ मेनेज इन एकाउन्ट सेन्टार बेयाव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे 2 फैक्टर्स अथेन्टिकेशन बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेयाव नोंथांनि प्रफाइलखौ बेयाव सेलेक्ट खालामनांगोन नोंथांनि फेसबुकनि नामखौ बिनि उनाव नोंथाङा फेसबुकनि पासवर्डखौ बेयाव होनांगोन आरो बेफोरबायदि खालामाबा नोंथाङा नैबे डाइरेक्ट गुबुन मोनसे फर्मुलाजोंबो नोंथाङा बेखौ खालामनो हायो नोंथाङा सेटिंआव क्लिक खालामबायथ' सेटिंआव क्लिक खालामनानै नैबेयाव गाहायाव दङ पासवर्ड एन्ड सिकिउरिटि बेयावबो नोंथाङा क्लिक खालामनो हायो बिनिफ्राय आरो गाहायाव एकाउन्ट सेटिंसनि गाहायाव पासवर्ड एन्ड सिकिउरिटियाव नोंथाङा क्लिक खालामदो ओमफ्राय 2 फैक्टर्स अथेन्टिकेशन बेयावबो नोंथाङा बेफोरबायदिबो खालामनो हायो बिनि उनाव फेसबुकखौ सेलेक्ट खालामबाय सेलेक्ट खालामनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि फेसबुकनि पासवर्डखौ होनांगोन बेल' नङा लोगोफोर आरो दंबावो फेसबुकनि पासवर्डखौ बेयाव होनि ओके बेयाव फेसबुकनि पासवर्डखौ आं होबाय होनायनि उनाव बेयाव इमेल दङ ओमफ्राय मबाइल नाम्बार दङ बबे मोनसेयाव नोंथाङा बे क'डखौ बिहरनो अब्ला नोंथाङा बे मबाइल नाम्बाराव नोंथाङा क्लिक खालामदो आं मबाइल नाम्बाराव WhatsAppआव आंनाव मोनसे क'ड फैगोन बे क'डखौ बेयाव होनांगौ बे आं कन्टिनिउ क्लिक खालामबाय मबाइल नाम्बारखौ सेलेक्ट खालामनानै क'डआ मोनफैबाय आं बे क'डखौ नायनोसै क'डआनो जाहैबाय 218154 बेयाव आं होनोसै 218154 अके बिनि उनाव कन्टिनिउ क्लिक खालामनांगोन बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन नैबेयाव सेलेक्ट खालामनांगोन SMS अर WhatsApp नोंथाङा जुदि नोंथांनि फेसबुकनि आइडिखौ एबा पासवर्डखौ गुबुननो होदों अब्लाबो बे गुबुना नोंथांनि फेसबुकखौ लगइन खालामनो हानाय नङा एबा हेक खालामनो हानाय नङा नोंथाङा गोदान डिभाइसआव बा लग आउट खालामनानै लगइन खालामब्लाबो नोंथांनि मबाइल नाम्बाराव सिगां क'ड फैग्रोगोन पासवर्डखौ होबाबो नोंथांनि बे सिगां क'ड फैग्रोगोन बे क'डखौ होबासो नोंथाङा फेसबुकखौ लगइन खालामनो हागोन स' बेयाव WhatsAppआव आं सेलेक्ट खालामनानै बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामबाय नेक्स्टआव क्लिक खालामनानै जेनेबा नैबेयाव मबाइल नाम्बार दङ आरो जुदि नोंथाङा गुबुन मबाइल नाम्बार एड खालामनो सानदोंबा बेयाव एडबो खालामजायो नाथाय आंनि बे मबाइल नाम्बारावनो आङो बे क'डखौ आं बिहरगोन बेयाव आङो मबाइल नाम्बारखौ सेट खालामनानै नेक्स्टआव आं क्लिक खालामगोन नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बियो डान जाबाय लोगोफोर बेयाव मोनसे क'ड फैबावगोन बे क'डखौ नोंथाङा बेयाव इन्टार खालामनांगोन SMS फैबाय SMSआव आङो बे क'डखौ होनोसै मेसेज फैदों 830485 अके बेयाव क'डखौ होबाय बिनि उनाव आङो नेक्स्टआव क्लिक खालामबाय नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि 2 फैक्टर्स अथेन्टिकेशन इज अन बे अन जाबाय नोंथाङा बेखौ डान खालामनानै होनांसिगौ बेखौ डान खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा मोनसे खामानि मावनांगौ बिराद इम्पोर्टेन्ट बे खामानिया बेखौ खिन्थानायनि सिगां नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोना फिसा इउटिउबार होननानै भिउस फैया होननानै साबस्क्राइबार गैया होननानै जोंफोरनि भिडिअसफोरखौ नायाना गिदिर इउटिउबारफोरनि भिडिअखौसो नायो नङै भिडिअ बानायब्लाबो आरो फिसा इउटिउबार होननानै नलेज गैया होननानै सानो नोंथांमोना बेनिखायनो गेजेर गेजेर डिमटिभेटबो जालायलाङो लोगोफोर हानायमानि बे भिडिअआ शेयार जानो मोननांगौ लोगोफोर आं मिथिया अके अब्ला भिडिअखौ नायलांदो नैबेयाव मोनसे लास्ट मेथड दंबावो एडिशनेल मेथड्स बे एडिशनेल मेथडखौ नोंथाङा क्लिक खालामनानै बेयाव रिकभारि क'ड्स दङ बे रिकभारि क'ड्सआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन रिकभारि क'ड्सआव क्लिक खालामनानै बेयाव टार्न अन क्लिक खालामनांगोन टार्न अन क्लिक खालामनानै बेयाव माखासे क'ड्स फैगोन बे क'ड्सआ मा मिथिगौना लोगोफोर जेब्ला नोंथाङा 2 स्टेप अथेन्टिकेशन जेब्ला नोंथाङा मबाइल नाम्बार होदोंमोन ना बेयाव क'ड फैगोन ना मालाबा नेटवर्क इसुनि थाखाय सार्भार डाउननि थाखाय बे क'डआ फैयाबो जानो हागौ नाथाय बेयाव क'डआव SMSआव क'ड फैयाब्लाबो नैबे क'डखौ नोंथाङा मोनसे डायरियाव नट खालामनानै दोन बिनिफ्राय जिखुनु मोनसे क'डखौ होबाबो जागोन SMS फैयाब्लाबो अके बियो मेन भिडिअखौ माबायदि मोनदों बिनिफ्राय माबा मोनसे सोलोंनानै लानो मोनदोंबा नोंथाङा भिडिअखौ लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अनटिफिकेसन खालामनानै आरो बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा हानायमानिखौ शेयार खालामना हो लोगोफोर जाहाथे बयबो गोबां फेसबुक इउजारफोरनिसिम बे भिडिअआ सौहैयो आरो गावबा गाव बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लायो जाहाथे इन फिउचार फेसबुकआ हेक जाया अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव टाटा बाय बाय एन्ड टेक केयार